हेल' रायजोफोर नै मादैया मानास मेला जानायाव बेरायनो फैदों दे नै हाबजेननोसै जोङो गेटआ नै मानास फेस्टिभेल नुहुरखोना नुहुरदा रायजोफोर हाबजेनलांनोसै मेला सिङाव मादैया देखायलांबाय थानोसै मा मा नुयो मेलायाव नाहरदो बारा मानसि गैथ'आनो रायजोफोर दा मोनाबासो जायोनो आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै सनाफुर देम मादैनि भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायना हो मानास लिरनाय दङ बाहाय नोंथांमोनहाथ' फैग्राफ्रा मोनथिखायोनो बाहाय नै मेला जादों रायजोफोर नै दाना जोङो मानासाव बेरायनो फैनायाव नै आंनि गोदोनि लोगो आंनि बाहागि बेहाय हाबा जाफैदोंना मानास मा जायगा मोनलाय नोंना आंना मायांपारा आंहा बिनानाव जायोमोन गोदो नायलांबाय थादो नै गासिबो बेहाबो गावनि स्टाफफोरजों बेरायफैबाय आंहाबो आंनि स्टाफफोरजों बेरायफैबाय रायजोफोर जमा जमि लोगो मोनजोब्बाय दे नायलांबाय थादो क'क्राझारनि गोदोनि लोगोबो ससे बिनानावबो ससे ना स्कुलाव जमा जमि फरायनाय औ बायद' सासेयाबो लोगो मोनलायबाय गावनि लोगो ना ক'ত লগ পাইছিল আপোনাক হা কাজত নেকি মাৰ কাজত অফিসত না এইটো सिनं লাগিছে नै बाहाय बड' भिलेजनि मोनसे न' लुनानै दोनदों सेम्बोल फिथा हमदोंना बाहाय एम्फौ लानाय बेहायलाय मा दं दखानसो ना बर' भिलेजनि नै न'खरनि संसार बुरा बाथौ जलायनाय अमा सावदों बिलाइ अमा हांनाय बे मा संदोंथाय बे मा संदों नङा मा संदों बे अनला ना बैलाय बान्दा कफि हटेलनि ना बे गासैबो बर'नि मावनानै दांनानै जानायाव मा मा बुस्थु दङ बेफोरखौ देखायनानै होजोबदों रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जोबजासिम मादैया एसेबाबो बेरायहैबाय हिसाबै नोंसोरनो देखायहरनोसै होननानै देखायहरबाय दे रायजोफोर बर' भिलेज देखायनानै बेहायनो हटेल संबायना बर'नि बर'आ माबोरै जायो औ बिनि खोन्थादो दे बाबु एसे नोंसोरसो आंथ' बाहेरसो ना बाहेरबाबो जायोना बर'ना नोंबो होनदो आरो आंनिनो बिबोनां जाथारो नों खोनादो इखौनोथ' दे जेखाइ खबाइ नै गोदोनि खुमब्रा बाख्रि दे बियो बान्दार बिदि दोनो नालाय बर'आ नै खफ्रि खदाल फिथा हमग्रा थिंख्लि खबाइ सेन खखा जि दानाय नै गामसाबो बेफोरखौ दिन्थिजोबदों दे रायजोफोर नोंथांमोनहाबो फैबा फैनो हागोन बयबो नै साहा बागानबो दङ रायजोफोर प्रग्राम जानायनि खाथियाव नोंसोरो दंखल ओरै दोब्रब फैनांबायना नोंसोरनो मालाय गावसोर दोना होबायब्रा दखाननि नालाय जानायनि खाथियाव नै सोरखि दाङा नाथा जथर बेफोर दंलाजोबो रायजोफोर नै नांगोल मा होनो गानहोग्राया मोसौनो गानहोग्रा खखा जुंगाल हासिनि मै सुकेन रयना गासिबो दोनजोबनाय दानिया रायजोफोर आदिबासि भिलेजाव हाबफैलायबाय जोङो आदिबासिनि कालसाराव मा दङ नै बिसोरबो गावसिनि कालसारखौ देखायहरबाय गावसिनि थानाय स्टाइला मा गावसिनि खुलुमनाय स्टाइला मा गावसिनि परम्परा दामनाय देनाय बेफोरखौ बिस्राबो देखायनानै दोनदों रायजोफोर नै गावसिनि गोदोनि परम्परानि मा बेफोरखौबो नै बिसोरो
थालिरजों गायनानै दोनदों रायजोफोर आं बिसोरनि परमपराखौबो एसे देखायहरनो होननानै देखायहरनाय जाबाय दे रायजोफोर नायलांबाय थादोल' आदिबासिफोरनि परमपरा नियमनिनो बेयो थालिर गायनानै नै गरखा भिलेज रायजोफोर नै कि बुस्थुबा नेपालि फिथा नेपालि फिथा जादों नै मालाय बिसिनाबो खुलुमगिरि दङ खुलुमग्रा गावसिनि नियमै देखायजोबदों बयबो गावसिनि नै गरखानि नेपालि फिथा ना চাউলৰ বানাও না চাউলৰ সব মিক্স গরম নাকি গরম নাই গরম গরম হয়ে বলে আছে দেখো जानोसै नै मादैयाबो मालायनि हारिनिखौबो जानाय नांगौना जोंनि हारिनावबो जों फिथा जानानै फैबाय आं देखायबाय थायासै गोथावानो रायजोफोर गरखानि जानायाबो स्रेम स्रेम गुदुं गुदुङाव जा गोथाव मोनदों मादैमोनहा रायजोफोर जोंना बायद'आ शर्मिला बायद'आ मालाय नुवाखै माबाफोरनि गरखाफोरनि सां बांलायाव गाखोनानै थांबावबाय मालाय मादैया भिडिअखौबो बारा गोबाव खालामना दे रायजोफोर बेरायखांजोब्बाय बेरायनायफोरखौ आं बारा देखायासै जायखिया बयनिबो नियम निथिखौल' आं एसे एसे देखायहरबाय दे रायजोफोर मादैया भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै दे रायजोफोर बाय बाय नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ जोबजासिम गालां बाबावबाय गोबानानै थाजोबबावबाय मालाय